खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि। बिथाङा गोदान बोसोरखौ लानानै गोबांथार बिटिआर सरकारनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ फोरमायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिटिआर सरकारा गोबांथार रायजो राजाफोरनि थाखाय जौगाखां हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालावबो सोलिबाय थानाय बायदिनो फैगौ 2024 मायथाइनि गोदान बोसोरखौ नोजोर बोनानै बिथाङा जानुवारि एबा दमासिनि सिगांनो गोबांथार गोदान हाबाफारिफोरा जागायगासिनो एबा जागायसिगोन होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला फैगौ दमासिनि सिगाङावनो एबा गोदान बोसोराव गसाइगाव ओनसोलावनो गासै 10,000 रायजो राजा एबा हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होनाय जागोन होननानैबो बुंथिनानै होनाय जादों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि आथिखालाव बिटिआर सरकारा गासै 80,000 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होखांबाय। फैबाय थानाय समाव थारैनो गसाइगाव ओनसोलाव 10,000 हानि पाट्टा, बेनि अनगायैबो 4,000 हानि पाट्टाखौ गुबुन गुबुन जिल्लाफोराव राननानै होनाय जाबावगोन होनना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गासै 5,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो 75,000 रांनि गिबि किस्तिखौ राननानै होनाय जागोन गोदान बोसोरावनो। थारैनो बेनि अनगायैबो मोनसे बिटिआरआव गोनांथार हाबाफारि जायखौ लानानै लाइमोनफोरा गोबांथार सोंलु दिखांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, बेनो जाबाय फोरोंगिरि। फरायसालियाव आथिखालाव गोबांथार लांदां मासि जानानै दङ। लोगोसे टेट पास जानानै थानाय बिथांमोनहाबो गोबांथार सोमावसारबाय थादों गावसोरखौ थिसनथाइ मोननांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै। नंगौ, बेबायदिनो बे बाथ्राखौ लानानैनो मैया राजु नार्जारि बिथाङा बेखौबो बुंनानै होदों दि थारैनो गोदान बोसोर दमासिनि सिगांनो थारैनो 1,200 गुदि फरायसालिनि लांदां जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि मासिखौ थिसननाय जागोन, जायखौ SIUखौ आसाम सरकारनिफ्राय मोननाय जाखाबाय होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो आरोबाव 1,500 एबा 1,500 लांदां जानानै थानाय आपार प्राइमारिनि फोरोंगिरिनि मासिखौबो फैगौ फेब्रुवारि दानसोनि गेजेरावनो फिलआप खालामनाय जागोन होननानैबो बुंथिदों। मख'जाथावदि बेनि अनगायैबो आरोबाव CSP एबा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ गोदान बोसोरावनो दाफिननानै फैबाय थानाय गोदान बोसोरावनो गासै बिटिआरआव थानाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिफोरनि थिसनथाइखौ खालामनाय जासिगोन होननानैबो बिथाङा रोखायै बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो गोबांथार बाथ्राफोरखौ लानानै खौरांगिरि बिजोंनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोनबावनाय जादों। दिपेन बर'आ सासे एबसुनि दैदेनगिरि जानो समाया। दिपेन बर'आ लाजिनो रोङा। दिपेन बर'आ रोंग'थि गोनां सासे दैदेनगिरि नङा, बेनिखायनो बियो एबसुखौ मान सनमान खालामबाय थादों। दिपेन बर'नि खुगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामानो समाया। दिपेन बर'आ बड'फा उपेन्द्रनाथनि जेबो मिथिया एबा बड'फा उपेन्द्रनाथखौ थारैनो बिथाङा जेबो मिथिया। जोंनि डिबेट खालामनो लेंनाय खोथाखौबो दिपेन बर'आ मानिनानै लानो हाया। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव दावराव देख्रेब नार्जारि, अमर सिंह ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनि गेजेराव गोबांथार खौरां बिजोंनि गेजेरजों दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव बिथांमोनहा थारैनो बिटिआर गोरोबथाखौ संबिजिरारि रोखाथि नङा होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बेखौ लानानै बिथांमोनहा आथिखालाव रायजो राजाफोरनि गेजेराव एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो मोनसे समाव दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनखौ अपेन डिबेट खालामनो थाखाय हांख्रायनाय जादोंमोनब्लाबो नाथाय बर'नि गासै थासारिफोरखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ जायखौ नोजोर बोनानै दावराव देख्रेब आरो अमर सिंह नार्जारि बिथांमोनहा थारैनो मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा सावरायफिननायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला थारैनो दिपेन बर'आ गुबै ट्रेक्टरनि सालायगिरिया एबा दिपेन बर'आ थारैनो थगायसुला। दिपेन बर'आ रोंग'थि गोनां दैदेनगिरि नङा। दिपेन बर'आ एबसुनि बिबानगिरि जानो समाया। लोगोसे बिथाङा
बड'फानि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै जेबो मिथिया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों बिथाङा जेबो सोमावसारफानो एबा नुवाखैबो एबा सिनाया होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ लानानै आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार दान्थे बिदान्थेफ्रा सोलिबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नाथाय फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दावराव देख्रेब नार्जारि एबा अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि गेजेराव माबायदि थासारिया एबा बर' हारिनि गेजेराव माबायदि थासारिया सोलिलांबाय थागोन बेखौ समाजसो मिन्थिसिगोन होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिलांनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन खौरांगिरिफोरनो मोजांनि खाबुनि थाखाय मोनफ्रोमबो एबा 10टा साब डिभिजनाव गासै 10टा मडेल मावख' लुफुंनानै होनाय जागोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरां बिजोंखौ आथिखाल जोंनि भारतआव 4थि खुन्थिया महरै गनायथि होनाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिफोरखौ गोबां समाव गुबुन गुबुन गोनांथार खौरांफोरखौ फोसावनानै होबोबाय थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा फैबाय थानाय समाव आरोबाव खौरां बिजोंफोरनि बिजोंगिरि बिथांमोनहा थारैनो साबसिननिफ्राय साबसिन खौरांफोरखौ रायजो राजाफोरनिसिम फोसावनानै होनो हानायखौ नोजोर बोनानै बिथाङा फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलाव थानाय गासै मोन 10 साब डिभिजनाव मोन 10टा मडेल मावख' लुनानै होगोन खौरांगिरिफोरनो होननानै बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेफोरनि खामानिया फैबाय थानाय मार्च दाननि गेजेरनिफ्रायनो सोलिसिगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। थारैनो बियो गासै बिटिआर ओनसोलाव थानाय खौरांगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु होननानै मिथिनो हायो। नंगौ, बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो मडेल मावख'आवनो खौरांगिरिफोरनि गोनांथि जानाय गासिबो वाइफाइ एबा इन्टारनेट कानेक्सनफोरा थाजोबगोन। जायनि गेजेरजों खौरांगिरिफोरा मडेल मावख'आव जिरायनानैनो गावसिनि खौरांफोरखौ फोसावनो हागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। फरायसा समाव फरायसाफोरा गोसो होनानै फरायनांगौ। फरायसा समाव फरायसाफोरा जेबो सानथाय लाबोनो नाङा। फरायसाफोरा गोसो होनानै सोलोङोब्ला थारैनो गावनि फिथाइखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो फरायसाफोरा सोलोंनायनि अनगायैबो गुबुन माबेबा जुदि बिथिङाव रोंखा राखा जानो गोसो दङब्ला एबा रोंगौब्ला बिथांमोनहा बे लाइनावबो थांनानै गावनि लाइफखौ एबा केरियारखौ दानो हागोन। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 36थि थान्दै जख'न्थाइनि गेवलां सोलोंथाइ सावरायमेल हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबांथार फरायसाफोरखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा फरायसाफोरखौ गोबांथार थुलुंगायारि बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोननाय जादों। जेराव थारैनो सोरबा सोरबाया फरायनायाव गोसो होआ एबा सोरबा सोरबाया फरायनायाव गोसो होयो। जायनि थाखायनो सोरबाया खाथियावनो साख्रि बाख्रि लानानै रायजो जादों आरो सोरबाया अखानायब्लानो सानफ्रामबो सिखा रुवा लानानै ओंखारलांनांगौ जानानै फैदों। बेनिखायनो फरायसाफोरा फरायनाय समाव जेखौबो गोसो होआलाफानो थारैनो फरायनायावल' गोसो होनांगौ होननानैबो बुंथिनानै होबावदों।